हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु आवर बरो चेनेल। नोंथांमोनखौ आंनि नैबे गुबुन मोनसे भिडिअआव बरायलायबाय। फिसाजा चेनेलावहाय नोंसोरखौहाय बरायलायबाय लोगोफोर। दिस्टार्बलाय बांहासिनो माबा फिफि गाबगासिनो नै आंनि नैबे फिसासा गोरलैलैहाय रानथेंथें चेनेलाव बरायलायबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों ना खालामाखै? आं खालामाखैलै फाग्लि बियो थान्दा बाजार थांगासिनो दं लोगोफोर। थान्दा बाजार लामाया नै ओमफ्राय माबायदि अबस्था, हाथाय बायजोबनाय, हाथाय साल'सो लामाया। थान्दा बाजारावहाय बुधबार बारायबा जायो आरो लोगोफोर, बाजार जायो। ओमफ्राय एनि टाइमथ' अना बाजार जाबाय थाखायो, होमब्लाबो बाजारा बिदि सि बायदिसिना फाननाया बर' हिनजावफ्रा फानबाय थायो, होमब्लाबो बिदिनो हारसाफोर फानफैयो आरो बुधबार बाजारबा, बुधबार बारायबा। ओमफ्राय नै आङो बेखौ बर' हिनजावफोर फाननायावहाय नायदों आरो नैबे दख'नाखौहाय फसायनानै लाबाय। मा होनो, बाजारा फिसाबाबो दख'नाफोरखौहाय जिनिसफोरखौ बायनो मोजां आरो दाम खमनि मोनो। ओमफ्राय नै आं लाबाय आरो दख'नाखौहाय। ओमफ्राय दा नायलांबाय थादो लोगोफोर। गामिनि बाजार नालाय लोगोफोर, 10:30 जाखाबायमोन जों थांबा। ओमफ्रायहाय बाजारावहाय मानसिफ्रा गेसेंसैमोन आरो सोरबा पेकिं खालामफिनजोब्बायमोन थांफिननो फानग्राफोरा। ओमफ्राय मानसिफ्रा खमसैमोन आरो। उफाय गैया नै लोगोफोर, हरिकमालनि 100नि जोमग्राखौनो जोमनांगौ। नैबे आंनि आयं सिख्ला, बियो बिदाङा दाबो सिख्लायैनो दङ। मा जादों? मा जादों? चावमिन। नैबे आयं सिख्लानि खरस, बेहा हारसिङैसो मालाय सिख्ला मानसि नालाय हारसिङैसो थायो बे न'आव। मामा लागौ आयौ फैसाया नै आंहा 10 थाखाल'सै टट' भारा। ओमफ्राय नै मा लाबाय। न'आव थांफिनसै लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेनोसैमोन आरो दा लाखांबाय फैबाय। बेनोसै दिनैनि भिडिअआ जोबथ'बाय। ओमफ्राय नै लोगोफोर, बियो रायदों फिथाइ आगरनो, रायदों फिथाइनि आगर। ओमफ्राय नै बियो दिंखिया बिजौ, दिंखिया आगर बिलाइ। नोंथांमोना मोनथियाबा जाय मोनथिया नायनानै लादो मा आगर होनो। बेखौ जाहैबाय, बेखौ माबा दिंखिया बिजौ, ओमफ्राय बे फिसाया मा होनो, रायदों बिजौ, रायदों फिथाइनि आगर। रायदों बिजौथ' नङा, रायदों फिथाइनि आगर।